खुलुमबाय लोगोफोर आंनि संगारि गादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै दरखौ मोखाङा जिरायस्रालायनानै स्राय बरायहरबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दिनै आं मा बाथोन खालामनो नागिरदों खांखिलर सामब्राम ओमफ्राय बेखौ बाथोन खालामना गालांसै न'आव माइ गायगोन दिनै जोंहा जांख्रा दिनै जांख्रायाबाबो दिनै एकादशीनो माबा एकादशीनो जों गामिना बिराद माबा फालिसोगारो ओमफ्राय ओंखायनो एकादशीयाव राव सोरहाबा जाया ओमफ्राय दिनै जानाय लोंनायखौ खालामला शुक्रबारावसो जानाय लोंनायखौ खालामगोन बेखौनो देखायनोसै होननानै नोंथांमोना देखायनोसै होननानै बेखौनो भिडिअ खालामलायबाय आरो नोंसोरमोनहा बेखौनो गोसो गोथार होननानै अननाय होननानै नायलांदो एकदम दासान्दि ब्लग लाबोनो हायिनि थाखायनो आंना गासिबो वाट्सआपबो खमायलांबाय ओमफ्राय माबायाबो खमायलांजोब्बाय मा होनोमोनलाय भिउ जेनेबा नायनायनि भिउनि जेनेबा माबायाबो खमायलांजोब्बाय आरो ओमफ्राय आं जाफानायसै आंनि एसे दासो सिखारदों एकदम बुथानो देजा मा देखायनो हायो एसे देखायनोसै ओमफ्राय जेसेनो हागौ एसेनो नोंथांमोननि खालामसै जेसेनो हागौ एसेनो एसे इन्ट्रेस्ट खालामनो नाजासै आरो जांख्रानि हिसाबै ओमफ्राय गोदोथ' जांख्राफ्रा एकदम मालिकआ ओरैबायदि फुला फुलि जायोमोन ओमफ्राय बिसास गैया दा खालामनो हागौ आंखौ बिसास गैया दा खालामनो हागौ आंखौ सिख्लाफ्रा एकदम सिख्ला आंबो एसे सिख्ला बायदिसो नालाय सिख्लाफ्राबो जि लोगो जासोयो आंजों बाराबारि सिख्लाफ्रा बिराद लोगो जायो आरो आंजों बेलेगजों लोगो जायोना जाया मिथिया आंजों लोगो जायो एकदम मोखांखौनो नै बुगालेले बुथेथेनो मोनलायबाय ओरैबायदि सान्दुं दुंदों आयु नै बेबायदि सान्दुंबा मा हानो आरो नै दानो 12था जायैनि सिगांनो गाबखावजोबगोन मानसिफ्रा फैयै मोनफैबाय आंनि दुब्लि बारियाव नै खोथिया रोगानायफ्रा खासिया खोथिया ओरै फोथार आरो ओरै फोथार नै खोथिया रानग्राया खोमसि नुबायलै माबा मा होनो सान्दुंजों खेबबा खोमसि नुयो ओरैबा स्रां नुबाय आरो नै एकदम दुब्लि गेजेर नंला आरो बाथाबारिनि रायजो राजा नोंथांमोन जाय जाय जांख्रा जानो नाम्बार नुजाफैनांसिगौ टाइमा बाराद्राय जाबाय आं गायग्रोनोसै बै खनाथिंनो गायजेनसै आरो आं ओइथिं जाहैबाय आरो मेन दुब्लिया हे जों हाब्रुजों दुगैनांगौ आं दुगैया गायदांखौ थुखै आंनि जांख्रा जाग्राफ्रा नै सावरि जाग्राफ्रा गायगासिनो गोसो होनानै सालायनो थांसै आङो थाथ'दो दे गोसो होनानै गाय दा एकदम मालिक गैया होननानै जानला मोनला गायदो जानला मोनला गायदे गोसो होआलासिनो नोंसोरो लायनोसै आरो आङो थाल्ला अयथासार बोरैबासो बिनायाबो मा बियो साननैसोबावबा अमा मासे बिग्रासो जासिगोनदां सा लायनो थांसै आरो आं दा खर' खाथुग्राखौनो बावबोदों आङो लाबोनो मा होनदों फिसाजोफ्रा आंना फुथुजानाय नंलाहाय सा लाबोनानै मोनफैबाय आं नै फैद' नामा फैद' बे ओरै हाबाय आरो नै दब्लायनै दंबावो दब्लायनै होनायाव होदोंमोन गासैबो रिजेक्टसोनो जि बासिबाय नै जाग्राफ्रा अयथासार बासिबाय आरो सिंग्रायाबो गिदिर गिदिरखौ मोनबोआसैबा होनबावलाय खनसे थाइबानि सिंग्रा होनायनि रागा जादों 10 थाखानिया मोनाखैनोमोनबा ओमफ्राय फुजियाबो मैया लाबोखानाया उलुबारियाव लाबोखानाया गोरासो जाहैदों जौ लाबोबाय बुहुद बायदिसो थाबाय ओमफ्राय मानसिया नोंहा दुमथारोना नों दसे बेखौ होनदों खेबगासिनो थांनानै बेदर एवनाय दसे नांना थांबाय बे बादाखसो लाबोदोंनो मानो नांलायनाय एवखाखै नोंना लगायनानै एवबा हाबा गियो जानो बायो होननानै दे लगायनाबाबो बासि बासि होदो बेनो
साइकेल लोंफैदों आरोखि बिसोरो मालाय फिसालाखौनो लांदों आयाव सानै ओमफ्राय रावबो लानानै इखौ साला दिहुनदों होनना आंथ' बिदि खिथानायखौ नुबायना दानलै मोनगौबा लिंबोनायालाय माने न' माबा बुंनो जांख्रानि जाबाय नै सोरबा जायो सोरबा जाया दिनै एसे फुरु बारायो जाबाय जांख्रानि एसे मोसानोसै आं जामायजो बियो मिथिगौ आजोलि लाइमोन सिख्ला बारजों मोसायो जांख्रानि बेनो लास्ट संग्राय गादाव इउटुब चेनेलनियाव बेनो रंजास्रानाय रंजास्रानाय आरो आंनावनो लास्ट ओमफ्राय सान्दुं गोसाबो एसे जाबाय लोंबाय नोंथांमोना गाज्रि मोननांला आरो गामिनि मानसिफोरबा आंखौ रागावबो गाज्रि मोनखाया मोजांसो मोनखायो ओमफ्राय दुब्लियाव आं गैयाबाथ' इन्टारेस्टआनो जाखाया ओरैबायदि आरो नंगौ बाय बाय दोनथ'बाय जाखांबाय लोंखांबाय न'आव थांसै हौवाफ्रा जोबबावाखैनो थफ्ला थफ्लिखौ लानानै फैयासै जों हौवाफ्रा लाबोसिगोन बाय बाय जामाय बियामोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आंनि आयै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थाबाय आरोखि बाय बाय